लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां रायजोआव लाख लाख एपीडीसीएल बाहायग्राफोरनि थाखाय जोबोद गोनांथार खौरां नोंथांनि मबाइलाव मोब्लिब बिल होनो एबा रिचार्ज खालामनो थाखाय मेसेज फैदों नामा नोंथांनि मबाइलाव मोब्लिबनि बेसेनखौ होआब्ला मोब्लिबखौ दाननाय जागोन होनना मेसेज फैदों नामा जुदि नोंथांनाव बेफोरबादि मेसेज फैदों अब्ला नोंथाङा सांग्रां जा बेबादि नंखाय मेसेजनिफ्राय नोंथाङा सांग्रां जा मानोना एपीडीसीएलआ माब्लाबाबो बेबादि मेसेज हरा बेबादि नंखाय मेसेज फैनायनिफ्राय सांग्रां जायाब्ला नोंथांनि एकाउन्टआ लांदां जागोन जुदि नोंथांनाव बेबादि मेसेज फैदोंब्ला नोंथाङा 1912 नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन नंखाय मेसेज फैनायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय मोनसे हेल्पलाइन नम्बर फोसावदों मोब्लिब दाननायनि खौरां मोननाय लोगो लोगो नोंथाङा 1912 जों सोमोन्दो लाखि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां रायजोआव लाख लाख एपीडीसीएल बाहायग्राफोरनि थाखाय जोबोद गोनांथार खौरां नोंथांनि मबाइलाव मोब्लिब बिल होनो एबा रिचार्ज खालामनो थाखाय मेसेज फैदों नामा नोंथांनि मबाइलाव मोब्लिबनि बेसेनखौ होआब्ला मोब्लिबखौ दाननाय जागोन होनना मेसेज फैदों नामा जुदि नोंथांनाव बेफोरबादि मेसेज फैदों अब्ला नोंथाङा सांग्रां जा बेबादि नंखाय मेसेजनिफ्राय नोंथाङा सांग्रां जा मानोना एपीडीसीएलआ माब्लाबाबो बेबादि मेसेज हरा बेबादि नंखाय मेसेज फैनायनिफ्राय सांग्रां जायाब्ला नोंथांनि एकाउन्टआ लांदां जागोन जुदि नोंथांनाव बेबादि मेसेज फैदोंब्ला नोंथाङा 1912 नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन नंखाय मेसेज फैनायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय मोनसे हेल्पलाइन नम्बर फोसावदों मोब्लिब दाननायनि खौरां मोननाय लोगो लोगो नोंथाङा 1912 जों सोमोन्दो लाखि